हायो हाय क्लास 9 याव परि तंनाय खरकनै आगरतलानि बखाचुक आस्ताबल नखला गानानि लाहारो मारुति बै अटु मालखुं कायनि बै थुदाय कलांनि जागै लेङै पटा पटा फलायजाक खुबो कक्करै मकल फियगमा करै गोथाङै बो गोथैबै बाक्सा हालक अबाहायनि वानामा सिंसा कायसे कक्तमा कासे फैका तिनिनि वातै जराव अ पातिमुं बै बुमा बहसं बेलायखेनो खास हाजाक ताबुक कलायजाक जिबि साख्रि नगो कक्तमा बसाय मानखा एलिना देबबर्मा बै किम देबबर्मा बरक कनैनो क्लास 9 याव परि दङ आसाम राइफल्स स्कुल आरो तिनि प्रोजेक्ट जमा रवै किफिमा जरानो अ पातिमुंनि यागुलो बुमा बुहा सं सावै खोनारखा अबाहाय ताई बुइतां बायथुं हेलमेट थुबै चालकथुं ताई बाइक चालगै केबो देरे आंनि बागिनाय खेल खाय चलिबाय थुं हायहिनि कमु नारखा एलिना देबबर्मा बै किम देबबर्मानि नुखुनि बुमा बुहा सं